मोसौ जादों जाहैदों। Hey guys, welcome to my new vlog. Guys, आं दा माने दुब्लियाव दंफैयो। ट्रेक्टर एवनो नागिरदों नालाय बेनि थाखाय आरोना। जिखुनु जाया जोंनि दुब्लिनि नाजारखौ आं एसे देखायदिनि। नैबे जाहैबाय जोंनि दुब्लि। आखाइ दासान्दि अखा हादों नालाय दै थादों नै। दा ओइ माथो गोथौथार। दाख्लै एसे ट्रेक्टर एवखांबायमोन। ओमफ्राय दा आङो बेखौनो नायनो फैदों आरोना। माने खोथाया जाहैबाय ओरैहाय हाया बिराद बोरि। दा नायदो नै ओरै जंगल जाजोबबावबायसो। दा नैबेथिंनिखौ जाहैबाय गायनो थाब मोना अखाया बुरजा हायागौ मानि बेखौ गाहाय खालामनांगौ दुब्लिखौ बेखौ होनो जाहैबाय हा गोलाव। दाखालि जों खोथिया फोनानै थांदोंमोन आं फंबाय आरो बाबा। दा खोथिया नैबे एसे ओरैहाय जाहैबाय माइब्रा एसे फोदेरदों नै मोसौ जादों जाहैदों नै बेखौ जाबाय एसे मा खालामबावनो बेरा होनाय जायाखै। ओमफ्राय हौरै दंबावो ससे थांजाला बिथिं ओरैबायदि माने दा ट्रेक्टरजों एवबासो थांजासिगोन आरो ओमफ्राय दाख्लै एसे एवहोखादोंमोन बैसिम आरो जोंनि हाया। दा ओरैहाय ओमफ्राय थमब्लेट ओरैहाय बिफाया माबा खोगासिनो दं आलि खोगासिनो दं। ओमफ्राय ओइयाव मोनसे बै मुसारि माबानायावबो मोनसे खोथिया फोबावदों आरोना। दा बे खोथिया फोनाय बेयाव एसे बांसिन फोदों नैबाव एसेल' खम फोदों आरोना बे दा आरो ओरैथिं लायबावोबा जाहैबाय हौरै दंबावो आं थांथ'ला बिथिं दा एवबा थांसै ओइ लास्टाव बिराद गोलाव आरोना बेयाव एसे दैबाव जाहैलायबायब्रा। दा आङो बेयाव नायफैदों नैबे ओरैबायदि गोरान जायो आरोना जायगाया गोरानथ' होनला बेखौ हायानो दैयानो थायाफाय बिराद गोजौ जानानै दङ। बे बुस्थुखौ लांनानै न'आवसो खैजोबनांसिगोन हाखौनो जिसिबिजों हख्लाबनानै। ओमफ्राय नैबे बिफाङा ओरैबायदि गाज्रि खालामो दुब्लिखौ नायदो फाग्लासो जागोन। ओमफ्राय दा जिखुनु जाया माने ट्रेक्टर नेदों ओरै बै खाथियाव एवगासिनो दं ट्रेक्टरा दा सफैथ'वाखै माने जिखुनु जाया माने एबार मेसेङाव नैबे हाखौ बोखोनांसिगोन जाहैबाय आरोना। गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ माने गावखौल' मावो बायदि देखायदों बिदि साननो नाङा। माने दुब्लियाव आं फैफेराखैमोन आगय फैयोमोन माने बिदि माइ गायनायाव आं फैफेराखैमोन देग्लायनिफ्रायसो फार्स्ट फैदों बेबायदि आरोना। दा जिखुनु जाया माने गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना आंनि बे माबा भिडिअखौ आरो गाज्रिबो बुंलाबायनो नाङा साननोबो नाङा गोसोआव माने बयबो मावलायनांगौ आरोना मावनाया जायहा मावो बेनो मोनजायो होननाया बेनो आरोना। थारमाने गासिबो खामानिखौ माथो देलायनायावलाय बेदलारला माथो बिराद मालिक बायदि देखायो बिदि सानगोन ना नोंथांमोना खिन्थु बिदि नङा दै। थारमाने खोथाया जाहैबाय जोङो जेरैखि जाया माइखौ एरैबाबो फैसा होनानै बायखानांगौ नालाय बायस्लायस्लाय मा जोङो गाव गावनो मावनानै जागोन ना बे आरोना। हाया दं नालाय हाखौ मानो ओरैनो हगारनो बिदि आरोना। दा नोंथांमोना बयबो गाव गावनि खामानि मावनायाव लाजिनो नाङा बयबो गोसो होनानै मावनो हायो। गावनि उदैयावसो हाबलांगोन नालाय बियो मालायनोथ' हरा बे आरोना। आरो जिखुनु जाया माने बेल'मोन ओरैनो ससेसो फिसासा मिनि ब्लग खालामनाय बे जायखिया ट्रेक्टर फैथ'वाखै ट्रेक्टर फैबा दा देखायबावनोसै एसे नायलांदो मोजां मोनदोंबा आरो मोजां मोनाखैबा जोबजासिम नायनो नांला बेनोसै आरोना। जायखिया ट्रेक्टरखौ जमदों ट्रेक्टरा फैबायानो आरोना। जिखुनु जाया माने एवबोथोंसै एवखांबाथ' जोब्बाय थांसै एबारसिनो गायनोसैबो बेनि उनावहाय एसे अखा हाबावबानो गायनोसै आरोना। नायनोसै जायखिया ट्रेक्टरा फैबाय नै एवबोथोंसै बे आरो एवनाय नाजाराखौ एसे देखायबाय आं नै नायदो दाख्लै खारायखानानै दोनदोंमोन आरो दैयावनो एसे गुरै जाखाथोंसै होननानै हाग्राफोर थैथोंसै होननानै आरो अखा हानानै नै आरो हाग्राया रज'फिनजोबावदों आरोना। दै थाया होननाय हाया नैबेनो नै ओरैबायदि फाग्लासो नैहायावनो दैथाया फैगासिनो दं आरोना। जिखुनु जाया गाइस आङो ना ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन। ओमफ्राय दा एवखांबाय एवनानै मोजां जाबाय आरो अखा हाबावनोसै अखा हाहां जाबावबाय। जिखुनु जाया माने गाइस ब्लगखौ बेयावनो दोनबाय आङो बाय बाय टाटा।